Hello everyone, good morning. Asa खालामदों जों बयबो मोजाङै दं होननानै आंबो मोजाङै दं। नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि चेनेलाव फिन खनसे बरायफिनना थाबाय आरोना लोगोफोर। स' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय एसे इन्टारेस्टिं जागोन आरोना। दिनै माने जोंना बैसागु बिदाय जादों आरोना, बैसागु बहागि मेला जादों। बेयावनो जों दा थांनो ओंखारदों, ओमफ्राय सानाव खेला दं आरोना, ओमफ्राय जों दायो खेलायाव पार्टिसिपेट खालामनो थांनो ओंखारदों। दुरुं बोलायनाय दं आरोना, ओमफ्राय दायो जों थांबाय थानोसै आरोना लोगोफोर।